नों फैब्ला थाब थांथारसिगौ मानो थाब फैयाखै माबोरै थाब फैयो बेखौ जों गाबोन रायलायगोन नोंथां आरो आंहाबो जिसुनि थाब फैनायाव माबायदि बाहागो लानानै बेखौ थाब फैहोनो हायो बेखौ जों गाबोन रायलायनि दायो बिनि उनाव मा होनबाय नै এই নিমিত্তে সেই দেশত পালন কৰিবৰ অৰ্থে যি ব্যৱস্থা যিবোৰ বিধি আৰু শাসন প্ৰণালী তোমালোকক শিকাবলৈ তোমালোকৰ ঈশ্বৰ জিহুৱাই আজ্ঞা কৰিলে সেইবোৰ ইয়ে आं एसे थाथा फरायनि निबन्धनै हे इस्राएल শুনা আমাৰ ঈশ্বৰ জিহুৱা একমাত্ৰ জিহুৱা আৰু তুমি তোমাৰ সকলো মন সকলো প্ৰাণ আৰু সকলো শক্তিৰে সেইকে নিজ ঈশ্বৰ জিহুৱা প্ৰেম কৰা আৰু আজি মই তোমাক আজ্ঞা কৰা আঠাই বাক্য তোমাৰ হৃদয়ত থাকিব লাগে আৰু তুমি নিজ সন্তানবিলাকক যত্নৰে সেইবোৰ শিকিবা আৰু তুমি ঘৰত বহোঁতে বা বাটত যাওঁতে আৰু চওঁতে বা উঠোঁতে সেইবোৰ বিষয়ে কথা বতৰা হ'বা आं गोलाव फरायलांनो हाले प्रेज द लर्ड दहाय खयाराबो रोजाबदों मानसिफ्राबो मोसाबाय उन्दैफ्राबो मोसादों मानो सोरबा फोथाय लागि दा फोथाय आं हले आंनि न'खरा इसोरखौ खुलुमगोन आरो फोथायगोन प्रेज द लर्ड नैबे बाथ्रायाव आरो दहाय मोनसे मेथाइ रोजाबदों आं खोनादों सना रुफा बायदि इसोरनि बाथ्राखौ माला गान होननानै बुंदों रोजाबदोंना बिदि दा बे बाइबेलाव मा होनदों आफा इसोरा इजराइलफोरखौहाय ओइ नोंसोरो इजराइलनि मानसिफोर नोंसिनि फिसा फिसौआ आफा इसोरा बै मिसर देशआव 10टा रोखोमनि जे सोमोनांथाव खामानिखौ मावदों नोंसोरखौ जे सागोराखौनो लावथिं बुनानै गोरानै थाबायहोदों बेखौ नोंसिनि आजौ आइजो फिसा फिसौफ्रा नुवाखै बेनिखायनो बेयाव लिरनानै दोननाय बाथ्राखौ नोंसोरो नोंसिनि फिसाफोरजों जिरायनायाव जानाय लोंनायाव उन्दुनायाव आरो सिखांफिननायाव जेरावनो थाङो बेयावनो नोंसिनि फिसाफोरखौ बे इसोरनि होनाय बिधि अर्थात बाथ्राखौ नोंसोरो फोरोंहोनानै बुंदों प्रेज द लर्ड प्रेज द लर्ड आसा बियो ख्रिस्टियानफोरनि दायथ' नंगौना नङा नंगौ दिनै जोंनि न'खरफ्राव इसोरनि बाथ्राखौ गावनि फिसा फिसौजों जिरायनानै खोन्थानो मोनियाव आरो खोन्था रोङियाव दिनै नोंनि न'खरा बे बासाय जाखानाय न'खरावब्लाबो नोंनि फिसाफ्रा जेबो खोनायैखाय बिसोरो गेजाबा हाबमा गाज्रि जालांबाय आरो जों सायाव नुना बुङो आमोखिनि फिसाजोआ सिगारेट सोबदों आमोखानि फिसालाया जौ लोंदों गेरजा हाबले दुस्थ जाबाय होनदों मानो जाखो कारन नोंनि न'खराव जुदि इसोरनि बाथ्राखौ उन्दुनायाव सिखांनायाव जानायाव लोंनायाव थाबायनायाव जुदि नोङो फिसाफोरजों नोंनि इसोरनि बाथ्रा बायदि खोन्थानानै जुदि आं बेखौ बुङाला बाबु बाबु जिसुआ नोंखौ बासायखाबाय नों खोमसियाव गैले नों थैब्लानो सोरगोआव थांखासिगोन इसोरा नोंखौ बासायखाबाय बे संसारा नोंनि नङा बे संसाराव लाब गैया जेब्ला आं बिनाव सोनानै होगोन बिनि गोसोखौ बे साननाय गोसो बोलोखौ बे इसोरनि बाथ्राया बेखौ फिदिंगोन आरो बियो बेखौ फोथायगोन जेब्ला बियो फोथायगोन होमब्ला बियो सैथो लामाजों थाबायगोन प्रेज द लर्ड हालेलुया बेनो दिनै ख्रिस्टानफोरनि दायथ'आ नोंनि फिसा फिसौखौ इसोरनि बाथ्राजों फेदेरनांगौ इसोरनि बाथ्राजों बुंनांगौआ बे नोंनि आरो आंनि दायथ' अनजाग्राफोर दा बेबायदि इजराइलनि न'खरफ्रा गोरलैनिफ्रायनो जानायाव लोंनायाव इसोरनि बाथ्राखौ प्रसार होनानै खोन्थाबाय थानायखायसो नामान आर्मि चिफआ जेब्लानोखि जिहुदिफोरखौ दानथारनानै सासे फिसाजो गोरलैखौ बियो रुवाथि खालामनो हमना लांब्ला बे फिसाजोआ हजों थानाय मा खालामहैदों जोंनि माथो मास्टारा खुरिया बेमारसो गोनां जोंनाव सासे इसोरनि जिहुदि इसोरनि भाफानि दं बेनाव थांब्ला बे हामथारगोन मानो होनदों कारन बियो गोरलैयावनो न'खराव बियो खोनादों न'खराव बियो मिथिदों बेनो बिमा बिफा खोन्थादों आरो बियो गिदों आरो बे इसोरखौ सिनायदों बेनिखायनो बियो जेरावखि लांजायाखै मानो इसोरखौ बियो बावाखै प्रेज द लर्ड बेनिखायनो आंनि अनजाग्रा जोंनि बिमा बिफाफोर दिनै जोंनि न'खरा जुदि नोंथारगौ ख्रिस्टियान न'खर जानांगौब्ला बेबायदिब्लासो नों ख्रिस्टान न'खर जानो हागोन दहाय जोंनि NBCCनि प्रेसिडेन्टआ होलांदोंमोन मानो जों बाइबेल जानांगौ बाइबेल फरायोफ्रा जोंखौ फरायो बेनिखायनो जों गोबां जायगाफ्राव थांब्ला
प्रसार हैब्ला होनो एखेले बाबु नोंसिनि खृष्टानफ्राबो जौ लोङो जोंबो लोङो एखेले बाबु नोंसिनि खृष्टानफ्राबो मेलाव थाङो जोंबो थाङो धोरोमा एखे नै मानो दिनै जोंनि जोलाव सिख्लाफ्रा मानो बिदि जादों खारन बिसोरो गावसोरजे बासायजाखानाय न'खरनि बिसा इसोरनि न'खरनि बिसा सांनि न'खरनि बिसा बेखौ बियो मिथियैनि थाखाय दिनै बियो दावखायानो दावराय जाहैनाय बायदि बे जानो थांदों अनजाग्राफोर बे बाइकआव मा होनदों जोंनाव मोनसे बयहाबो गावबागाव फेभाराइट रुम थायो आं प्रेक्टिस खालामदोंमोन गमामायै मोजांबो जादों सासे सेंग्रा थिउलजि फरायनाय बिराद मोजां आखिनो गोरों आंनो मोनसे सिटिं रुम दं गिदिरनो बेयाव मा खालामबाय आं बिसोरखौ लेंहरनानै नों आंनो बाइबेल भार्स लिरलै बाइबेल भार्स जागायनायनिफ्राय ओरै थमब्ले लिरबाय जायनो हाबफैयो हाब बिराद मोजां जादोंलै फटना बिदि बिदि फरायफैयो हाबग्रोनाय लोगो लोगोनो बेखौ नुयो आरो एसेब्लाबो सानो अनजाग्राफोर बाइबेलाव होनदों नोंनि हाबग्रानि दरखौ मोखाङाव ओंखारग्रानि दरखौ मोखाङाव उन्दुग्रानो ओरै नायदावब्लानो इसोरनि बाथ्रा नुनाय बे रोखोम जोंखौ थोनदों अनजाग्राफोर आरो बिखौ नैबाव थानाया मावा बेयाव थानाया बियो मावब्लाबो जुदि आंखौ इसोरा बासायबाय होननानै जिसुआसो आंखौ बासायबाय होननानै फोथायाब्ला बेयाव थानाय मानसिफोरनो मावनानै जेबो लाब गैया इसोरा नै बिसोरजों बेनिखायनो अनजाग्राफोर इसोरनि बाथ्राखौ जों दिनै महिलाफ्रा नुयो बेस्ट सनाखौ गाननो मोजां मोनो बेनिखायनो बाइबेलाव होनदों इसोरनि बाथ्राखौ नों सनाखौ जेरै गोदोनाव गाननो मोजां मोनो इसोरनि बाथ्राखौबो नों गानना लादो जोबनायाव अनजाग्राफोर नै इन्टारेस्टिं दा नैबाव थानाय आंथ' बेखौ रायलायखाया खारन जों बिनि ओंखाय नालाय आं पापनि बिसय रायलायनो गोसो गैया अनजाग्राफोर हे जों पापि जों बिदि खालामला पाप जों बिदि खालामनो नरकाव थाङो जों बिदि मावला पापि आं बेखौ रायलायनो गोसो गैया पापखौ आङो बुंनानै ब्रेव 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 खुसि खालामनो आं गोसो गैया बाइबेलाव पावला इखाय होनदों जे जायगायाव नों पाप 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 रायलायगोन बेयाव नोंनि पापमा मोनसेनिफ्राय मोनसे ओंखारबाय थागोन ब्रेव ब्रेव जागोन खिन्थु जे जायगायाव इसोरनि अननायनि बाथ्राखौ नों रायलायगोन बे इसोरनि अननाया पापफोरखौ खोबना गालांगोन प्रेज द लर्ड हालेलुया दा नैबाव थानायखौ लास्ट करन्थियायाव आं फरायनो सम गैलिया बेयाव होनदों जों खृष्टानफ्रा बासायजानायफोरनि थाखाय आरो बासायजायैफोरनि थाखाय जोंलायनो मोदोमफ्रुसेन प्रेज द लर्ड सोर दिनै सेन सारनानै फैदों सोरबा सारफेनाखैला आंनि रुमाव दं आं लाबोदों फिसालानिफ्राय सेना लाबोदा है बाबा आं कनफारेन्सआव थाङोब्रा मोनसेल' नालाय आं गोलोमगोन मागोन मानसिफ्रा आंखौ ओरै फाखनाखौ मोनामगोन गोलोमगोन बेखायनो सेनखौ लाङि आं दुगैनानै जेब्ला सेन सारबा नोंखौ गोथाव मोनामबाय जेब्ला गोलोमनानै नों जेबो सारले नोंनि खाथियाव रावबो फैले मा होनोला नोंखौ गेसाव मोनामनाय मोनबाय होमब्ला मा जागोन मोजां मोनामब्ला नोंनि खाथि खाथि मानसिफ्रा थागोन गाज्रि मोनामब्ला नोंनिफ्राय मानसिफ्रा गोजानाव थांगोन लामाफ्राव थांसाय सेंग्राफ्रा सिख्लाफोर ओरै ज' थाबायला बाब मा सेन सारना फैदों पाउडार फुनदोंलै मोदोमलायगोन मोनामसुनो गोसो जालायबावगोन गोथाव मोनाब्ला मा जायोनो जों गामियाव सासे मानसिया बिराद सालाक नालाय बेखौ सियाल होनो आरोखि ओमफ्राय बियो मा मिथिगौ बिराद गिदिर माहाजोननि फिसाखा मावखाया आलसियाजों हिनजावजों मालाबा जावज्राव जालायखायो खुनुरुखुम ओंखाम संग्रा हाबनानै माइरं सेरसे खिथेरनो होनबाथाय जाबाय बेनो बाजारा ओमफ्राय मा खालामसैयो केरासिन एसे लाबोयो जै लेन्थन सावबाय खालामो बियो माने केरासिननि गन्धआ बिराद गोथाव दा केरासिना गोथाव मोनामसुनो थोले बेनो जोबनो केरासिनखौ लोंबा लास्टआव हस्पिटालाव थांनानै बियो केरासिन लोङै उदैसो देरबायमोन हा माने गोथाव मोनामनाय नै अनजाग्राफोर मानो दिनै पाउला जोंखौ होनदों जों मोदोमफ्रुनि मिनिङा मा नों माब्ला मोदोमफ्रु जानो हागोन नोंनि न'खरा माला मोदोमफ्रु जानो हागोन नै ओरैबायदि न'खरला मोदोमफ्रु जागोन नामा एसे सिन्था खालामसै आलासि फैदों हनै सोरबा फैगौ हे न' सिङाव हाबदों दरजा मारिना थाबाय सियारफ्रा बाहेरायाव दं सोरखौबा नुबायथाय आं जिरायला थांखानायहाय सियारा सोदो न' सिङाव मोदोमफ्रु न'खर जागोन सोरबा फैबायथाय राखाव रासि रायलायगोन
हा माबा ओंखाम जाजानो गिनानै माबोरै थाब थांगोन रायलायबाय थानानै दस्रा खाथायगोन माबायदि जागोन मोदोमफ्रु न'खर मोदोमफ्रु न'खर नङा इयो गेसाव न'खर होनगोन मोदोमफ्रु न'खरा मा जागोन हौवा हिन्जाव नांलायबाय मारखौ हिन्जावाबो थानो हाले हौवाबो थानो हाले सोरनिबा न'खराव दं दा न'आव थाङो माखासेया न'आव थांबाथाय असान्थिल'खा नोंसिनाव फैलाल' गोजोन मोनो आं नोंसिनाव फैलाल' न'निफ्राय साबसिन मोनो आं नोंसिनावल' थाबाय थानो लुबैलायखायो साहा मोनलोङो मोजां बाथ्रा रायलायनो मोनो नोंसिनावल' फैलासो गोजोननाय मोनो मा दं बेलाय थारमाने बे न'खरा मोदोमफ्रु बे न'खरा आशीर्बाद गोनां प्रेज द लर्ड जायनि न'खराव बांसिन मानसि हाबगोन सिनिया मासाव 20 केजि गाहाम खरस जागोन नोंथाङा सानना लादो नों बोर गोनां खिन्थु नों जुदि मानसि हाबनो आयु जानायलाय ब्राय माथो खरसा बारा जालांबाय मानसिफ्रा साल' लोंफैयो जोंनियाव बाद होदो फैजेनबाय साहा फुदुंदो नामखि सिनियानो गैया बाखानाय सिनायलाय सिनि गैया ओमफ्राय साहा नुलायलाय मानसि थाबावनाय बेलाय माने जास्ट साधारन मोनसे एग्जाम्पल आं होदों आरो दा फोथायग्राफोरनि थाखाय आरो हफायलांगासिनो थाखाय जोंखौ दिनै मोदोमफ्रु जानो थाखाय थोनदों जोबनायाव बे मोदोमफोरखौ बोरै गारनांगौ आं बेखौ बुंनानै फोजोबनोसै हाबावगोन दा 2 मिनिट प्रेज द लर्ड इएमफोरनि ड्राइभारफोरनि घटना दै बेखौ गोसोखांदो ओमफ्राय सोरबाफोर खोनाखाबायला मग' मोनसिना थाथ'दो सानसेखालि इएमआ ड्राइभारखौ होनबाय ओइ आमोखा गाबोन शिब सारनि बार्थडे दंलै गारिफ्रा एसे परिष्कार खालाम ड्रेसफ्रा एसे मोजां गान जै होनबायबो बोराय माने ड्राइभारा हास्लाबखाले इयो शिबनि बार्थडे होनब्लाथ' बिसिबां मोनजागोन मोनलोंगोन फुरथि अखा नायस्लाबनो हायै गारि सुनानै ड्रेस गोदान गारनानै येस सार आइ एम रेडि इएमखौ बुंबाय आं रेडि दाना इएमआ फैबाय गारिया जाबाय दा औ गारियाव गाखोबाय सालायलांबाय 2 किल'मिटारसो जेब्ला सहैयो इएमआ गुद हरदेबाय ओइ आमोखा नों गारिखौ सुदों होनदों मानो इसिबां गेसाव मोनामखोलै मा दं बेलाय नायद' गारिया लाखिबोना नायबाय जेबो गैया है सार बोरैबा मोनामदों दा थो ससे थांबावलायबाय आरो रासिन मोनामो दाने ओरै नायनानै इएमआ ड्राइभारनि मुजाखौ नायफ्लांदों नायब्ला मुजाया गेसाव ओरैबायदि मोनामखाबाय जुथा खुनोनो हाले बेबायदि मोनामबाय थानाय नों आंखौ अफमान खालामगोनलै जानायलाय बोखेदे गारियाखौ होननानै लोगो बेनो 100 थाखा हरबाय थां मुजा गोदान गानै ड्राइभारा 100 थाखा लाना खुसि थांबाय बियो गोदान गाना फैबाय दाने गानबाय दा है सार गानबाय दा नै गोदान जाबाय आरोखि चलो ससे थांबोला एखे गन्द हाब मा जाखोरा दिनैलाय नों मुजाखौ गोदान गानना गानाखै गानदोंलै सार ना ससे थांबावलायबाय आरो बिदिनो मा जाथारखोरा आंना ओरै सिग्रोमबायला ड्राइभारा मुजा गेसावखौनो फुखेना सोना लादो माने बियो मा सानबाय हाब गांनो जरानै गाहाम मोनबाय आङो सुलान जायैखौलाय आं मा गारनाय सुना गानगोन आं होननानै फुखेना लादो दानो इएमआ राजोंबाय हाब नोंखौ आं गोदान गानथों होननानैनो आङो नोंनो गोदान बायनो फैसा हरबाय नों आरो मुजा गेसावखौ सानबाय गाहर हाखु दाखु गाहरबाय जेब्ला मुजा गेसावखौ गाहरो गोदान मुजाजों आरामसे थांनानै बिसोरो शिब सारनि बार्थडे फालिहैनो हासै अनजायग्राफोर बे सल'खौ आं मान होदों दिनै जों बयबो नैबे जायगानिफ्राय जोङो जिसु थैनानै थांखाफिननायजों जों गोदान जिउ मोनबाय प्रेज द लर्ड नों गोजामाव गैले नों दिनै गोदानाव फैबाय नोङो गोथां जिउ मोनबाय बेयाव थानानैबो जुदि नोङो आं दाबो गोजामनिलै मा खालामनायलै मैया आं इदिमोनलै होननानै नों थाबाय थाला बे मुजा गेसावखौ नों लाफानो लाफाखै लाफानाय जाबाय दायो गोदानजों नों गोजाम लाफादो बेनिखायनो बाइबेलाव होनदों गोदानजों गोजामखौ दालगाय स्त्री गोदानाव गिजि बोरायखौ दासुजा गोदान जौआव बोराय जौखौ दाहो बिनि अर्थआ ओरैसो अनजाग्राफोर बे जाहैबाय मोनसे पाप बेयो आइनमोन नाथाय दिनै आफा इसोरनि अननायजों नों दिनै ओरैनो बासाय जानायखौ मोनबा बे जाहैबाय गोदान बे गोजामखौ नों गोदानाव दालगाय बेनिखायनो अनजाग्राफोर
दिनै जों ख्रिस्टियाननि रेसपन्सिबिलिटिया बिदिब्ला जों मा बेखौ जेब्ला नों बुजिबाय गाव नों जेब्ला आं बेयावखासै दा हराव थैब्लाबो सोरगोआव थांखागोन दान माबा मोनसे जानानै थैब्लाबो आं सोरगोआव थांखासिगोन नों जेब्ला गावखौ बेबायदि गसंख्रांनानै जिसुनि मुङाव नों बुंनो हागोन बेबायदि मानसियासो ख्रिस्टानफोरनि दायित्वखौ मावनो हागोन आरो बियो गुबुननो बेखौहाय बियो खोन्थाबायनो हागोन प्रेज द लर्ड हालेलुया बेनिखायनो अनजाग्राफोर आं नोंथांमोनखौ बे समावहाय गाव गावखौ दांग्रोमनानै लानो थाखाय आं खावलायनो सानदों जों बयबो मगन मोगसिबनि जोङो बयबो मगन मोगसिबनि आरो जों बे समाव दांग्रोमनि सोर गावखौ मुजा गेसाव लादों बायदि मोनदों आरो दासिमबो बासायजानायाव गावखौहाय गोनो गोथो सानदों दासिमबो साननानै लादों आंबा बासायजाबाय बासायजायाखै होननानै बेबायदि जुदि सोरबा नोंथांमोननि गेजेराव दंब्ला बे समावहाय जों लोगोसे नोंथांमोननि थाखाय प्रार्थना खालामगोन सोरबा जुदि दिनै नंगौ आं गोदान जोनोम लानोसै आं दिनैनिफ्राय गोदान जाथारनोसै आं फोथायबाय बेबायदि होननाय सोरबा दङब्ला आखाइ दिखांनो हागोन जुदि सोरबा सानदोंब्ला नंगौ दिनैहाय आं बुजिबाय नंगौ दिनै बासायजानाय बेबायदि प्रभुआ नोंखौ दिनै फोथायबाय बे रोखोम जुदि सोरबा दंब्ला जोङो आखाइ दिखांनि बेबायदि प्रार्थना जुदि सोरबा इन्टारेस्टेड जादोंब्ला बे समाव जों नोंथांमोननि थाखाय प्रार्थना खालामगोन अननानै जों बयबो गसंनि जों बयबो मगन मोगसिबगोन जों रावखौबो राव नायनाय नङा जों आंनि खाथियाव सोर गसंदों बेखौबो नोजोर होनाय नङा नाथाय दिनै नोंथांमोननि टिम बायदियै ख्रिस्टानफोरनि रेसपन्सिबिलिटि होनदों ख्रिस्टानफोरनि